खौसेथि बर' सुबुं आफादनि मावफुं मेल दिनै 11 रिंगायाव गुवाहाटीनि ससियेल लिटारेरि कालचार कमप्लेक्स बड' साहित्य सभायाव मोनसे मेहेरगोनाङै सावरायनाय जानानै थांबाय। बे सावरायनाय मेलखौ थांनाय कार्बि आंलं लांहिन खौसेथि बर' सुबुं आफादनि 80 बोसोर सालियानि जथुमायाव आद्रा थालांनाय समनि आंखालाव सावरायनो मोनजोबै बार अखा फैनायनि जाहोनाव सावरायलायनो हायिनि थाखाय दिनै बेनो खौसेथि बर' सुबुं आफादा गुवाहाटीयाव मोनसे मेहेरगोनां सावरायमेल जानानै थाङो। लोगोसेनो बे जथुमानि गेजेरजोंनो बर'नि थामथि गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो सुफुंजोबनायनि सायावबो सावरायनाय जायो। बेनि अनगायैबो आसामनि एजुकेशन पलिसिनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। लोगोसेनो बर' बिजोंनो जेंनाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि सायावबो गोख्रों सावरायनाय जायो। मख'नो गोनांदि कार्बि आंलं लांहिन हाजोआरि ट्राइबेल गनायथि मोननांगौनि बे गोजाम दाबिखौनो दिनैसिमबो मावफुंना होआखै आसाम सोरखारा। बेनि सायावबो सावरायनाय जायो। नाथाय बे दफाया मोननै एकर्डआवबो दंमोन। बिटिसि आरो बिटिआर सुक्तियाव दंमोन, नाथाय दासिमबो मोगथां महराव जायाखै होननानै बुंथियो खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआ। जोङो थांनाय जानुवारिनि 6 तारिख सिएमजों जोङो खेबसे रायलायदोंमोन। सिएमजों रायलायनायनि गेजेराव सिएमआ गाव मागोनि उनावनो गासैबो अफिसियेलखौ लानानै फर्मेल टक एरेन्ज खालामनायनि बाथ्रा जोंनो होदोंमोन। नाथाय मागोनि उनाव जोङो खेबसे लोगो मोनबावदों, फर्मेल टक जायाखै। दा बिथाङा दुखु मोननायखौ फोरमायदों जे गोबां प्रब्लेमफोरनि थाखाय आङो सम सुबिदा थिग खालामनो हायाखै। बे समाव मणिपुरनि इलेक्सन जाबाय, बायदिसिना इलेक्सन थांबाय। दा बिनि उनाव दाख्लैबावै लोगो हमनायाव बिथाङा जोंनो खोथा होदों नैबे 31 मार्चआव राज्य सभानि जि एमपि बिसायख'थि जागोन, बिनि उनाव मोनसे अफिसियेल टक एरेन्ज खालामगोन आरो बे अफिसियेल टकआवनो जोंनि गासैबो डिमान्ड्सफोरनि सायाव गासैबो सावरायजोबलांनानै फारि फारि मावफुंनायनि राहाखौ लागोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों आरो जों बेखौनो नेगासिनो दङ। जों खोब आसा बायदि जाहाथे जोंनि जि डिमान्ड्सफोर, बे डिमान्ड्सफ्रा आबुं महर मोनो। खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै जि मावफुं मेल, बे मावफुं मेलाव बिसेसके थांनाय कार्बि आंलंनि जि 80 बोसोरारि जथुमा, बे 80 बोसोरारि जथुमायाव आद्रा थालांनाय जिखिनि सावरायनो गोनां थान्दै मेलाव, बेखौ जोङो थान्दै मेलाव समनि आंखालाव रायलायजोबनो हायैखाय जिहेथु जोंखौ बोथोरा एसे उसुबिदा होदोंमोन। फार्स्ट खालि थान्दै मेल जिरायखालि जिहेथु बारजों अखाजों बारनानै जों रायलायजोबनो मोनाखिसै। बिनि थाखायनो बेयाव आद्रा थालांनाय जि माखासे रायलायनां बाथ्राफोर, बे बाथ्राफोरखौ जोङो एग्जिकिउटिभआव रायलायलायनानै फाइनाल खालामनायनि थान्दै मेलनिफ्राय जोङो मोनसे रायलायलायनानै जोङो थिग खालामनानै लादोंमोन। बे बाथ्राखौनो लानानै दिनै जोङो बे थान्दै मेलाव सावरायदों। बिसेसके जोंनि आगोलनि जिफोर डिमान्ड्सफोर, बे बाथ्राफ्रा बयबो सिगांनिफ्राय सावरायबोबाय थानाय जि डिमान्ड्स, बेफोरनि सायावनो जों फिन सावरायदों। जेरैहाय बर'नि थामथि गोरोबथा, बे थामथि गोरोबथानि गासैबो आयदाफ्रा सुफुंजोबनांगौ, बेखौ जोङो दिनैनि मेलावबो खोब मोजाङै रायलायदों। बिसेसके आसामनि इडुकेसननि सायाव जि मावनाय पलिसिसफोर, बे पलिसिसफोरनि सायाव जोङो सावरायदों। सावरायलायनायनि गेजेरजों जोङो सरकारखौ दिनैनिफ्राय बे मेलनि गेजेरजों जोङो खावलायदों जाहाथे बिटिआरनि जि दफाफोर बेखौ थाबैनो मावफुङो आरो बर' बिजोंनि जि समस्याफोर, बे समस्याफोरखौ स्पेसियेल कनसिडारेसनजों जाहाथे थाबैनो मावफुंनानै होनायनि बेबस्था लायो, बिनि सायाव जर होनानै सावरायनाय जादों। कार्बि आंलंनि बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल मोनहोनायनि जि दफा, बे दफाया एकर्डआव दङ। बे मोननै एकर्डआव दङ, बिटिसि एकर्डआव दङ, बिटिआर एकर्डआव दङ, खिन्थु मोगथां महर जायाखै। बेखौ लेटार एन्ड स्पिड खोब माने थाबै मावफुंनायनि बेबस्था लानो जोङो दिनै गोसो होनानै सावरायदों आरो सरकारखौ बिनि बागै जोङो नारसिननाय, बे नारसिननायखौ आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बुंनो लुगैयो। बिनि अनगायै जोंहा सांगठनिक माखासे दिग, जेरै हमनानै ला नेक्स्ट बोसोरनि जथुम्मा आरो जोंनि अर्गेनाइजेसनेल सिंनि जोंनि रायलायनो गोनां जिल्लाफोरजों
आरो आनसलिकफोरजों जे रायलायनां हाबाफारिफोर बेफोरनि सायाव जों सावरायदों। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ समस्ति आरो भिलेज नटिफिकेसनखौ थाबैनो होनानै इलेक्सन आबुङै फाथिनाय आरो बेयाव रां बावजाखौ बारायनानै होनाय बेफोरनि बागै जोङो सरकारखौ नारसिननाय बेनि बागैबो जोङो दिनै गोसो होनानै सावरायबावदों। आरो बे समाव जिहेतु जोंनि बेफोरबायदि जितु खावलायबाय थानायखौ जों नुनो मोनदों, बर'नि माहारियारि आफादफ्रा बेबायदिनो खावलायबाय थादों। दिनैसिम बेफोर जेंनानि सायाव सरकारजों आबुङै रायलायनाय सुबिदा जादों जायाखै?